गिबियावनो जों बिथांमोननो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ आं बावनाय थाबाय। हामजो सानस्रि बसुमतारिया बुधबार खालि 2:30 बाजियाव न'निफ्राय ओंखारलांदों। नागिरनानै मोनाखै। खोनादों जोङो धिकियाजुलियाव दं होननायखाय जों नागिरहैबावदोंमोन। नाथाय बिनि बिमानैया लानानै फैदों। गुवाहाटिथिं थांदों होननाय खोनादों। आंनि बिहामजोनि नामा सानस्रि बसुमतारि आरो फिसौजोआ 2 बोसोर 3 मास सोलिबाय थादों जासमिन बसुमतारि। बिथांमोना सोरबा आंनि बे बिहामजो आरो फिसौखौ नुयोबा मोजाङै मोजां नैबे कन्टेक्ट नाम्बाराव खिथाहरगोन होननानै आं आसा खालामो। गले गले बे न'खरनिफ्राय ओंखारलांबाय थानाय जादों। आरो आं बिथांमोननिफ्राय गोसो गोरबोयै खुलुमनानै आंनि बे बिहामजो फिसा आरो फिसौखौ सोरबा जुदि नुदों फटक आरो हरगोन। बे फटक फिसौजोनि आरो बिहामजोनि फटक हरगोन। बे फटकआव आरो कन्टेक्ट नाम्बार हरगोन। बे कन्टेक्ट नाम्बाराव सोरबाफोर नुयोबा फन खालामनानै थाबैनो खिथाहरबा आं रायजो राजाफोरनिफ्राय आं गोजोननाय खुलुमनाय आरो बावनाय थाबाय। इसिखिनि आंनि बुंनांगौआ। दिनै जोङो धिकियाजुलियाव थांनायाव बिनि बिबाजैया बिनि न'खरनि एखेबारे असे बिफानि बंस' बिफानि बिमानैनि बिहामजोआ बुंहरदों जे आंनि बिहामजोआ दिनै धुबुरीनि सोरबा दिक्कल रय मोजां मोनदोंनो। धुबुरीनि राजबंसि जों खोनानो मोन्दों बिनि नामा दिक्कल रय राजबंसि धुबुरीनि। बिनि न'खरनि बिबाजैयानो खिथाहरजोबदों दायो धिकियाजुलिनिया। जों खोनानो मोन्दों हाबा जानायसो। आरो बे बुंहरदोंनो 2 मास माने बियो ट्रेनिङाव दंहैयो। नों 2 मास सोरनियावबा थाखुमानानैबाबो नों 2 बोसोर 2 मास था। बिनि उनाव आं जेसेबां खरस थाङो बे खरसखौ आं नोंखौ फिनायनो दोनखुमानायनो आं हरगोन होननानै बुंदोंनो बे दिक्कल रयआ। आरो खोनानो मोन्दों बियो हाबा जाखानाय गथ' गोनांखा हिनजाव गोनांखासोनो राजबंसि बिनि राजबंसि। दायो बेखौ जाय फियो बेनो बे खरसा हरगोन। 2 मास बेखौ दोनखुमानांगौनो। 2 मास दोनखुमानानै माने खरसखौ बे हरजोबगोन। आरो आंनि बिहामजोखौ अननानै आं सासे बिमा जानानै रायजो राजाखौ खावलायदों दि बे आंनि बिहामजोखौ हानायमानि ससियेल मिडियायाव फोसावनानै थाबैनो रायजोफ्रा आंनि बिहामजोखौ मदद खालामो। आं बेखिनिखौनो खावलायो रायजोनिफ्राय गुरैयै आखाइ खबजबनानै खुलुमबाय। आंनि निउसआ एसेनोसै।